Namason. Gerson. Thank you, thank you. Gerson. Priyanka Mina. Ram Ramji, thank you. Ram Ram. Good afternoon. थैंक यू सो मच मेरा लाइव में आने के लिए। चले जाऊंगा धुले में आँखियाँ तुम्हारी। हेलो हेलो हेलो। हेलो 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 हेलो। थैंक यू थैंक यू थैंक यू। आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ।
đây. Hello, hello, hello. Kau nói bài đi mà nay thứ đó gì xi măng bài hello, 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 hello. Thank you, thank you. Like Don, thank you so much. 감사합니다. 마마다 레벨리네. Bro, thank you.
Thank you, thank you. ओमफ्राय खोमाखोरा साबा साथाम Ay guys, coba nih. Romas Miram suwin MB bro. ओमफ्राय एसएमआ खारखोना माखोरा सोरां एसटिबो फैदोंमोन आरो ना बाय ब्र नो एसएम खारबाय नामाब्रा लाइकल' होनो फैबायखि बिदैसो नोंबो होमबा होननायसो जाबाय वाइटि मिक्स सर आसाम सफैदोंमोन आरो रुमास मेदाम अन थेंक इउ औ रुमास मेदाम अन थेंक इउ MB bro on thank you रुमास मेदाम अन Rumas Freedom on thank you so much. बेसेबां थुनथुलि आनैसोआनो माबा नेट दानजानानै एररसो जादों ने नुवाखैनो
Rumah sudah on. खयथायाव दोनखो आंबो खेल गैया 7थायावसो नायखादों आङो मबाइलखौनो बेसोर आरो साफा जानानै थाजोबसै लाइनानो थांना होबायब्रा मोनायाव फाग्लासो खयथायाव थांना थाहैखो Ramashida on. Thank you. Ya mah gol. Five AM naydोंमोन आं दंमोन होमबालाय सोरांनासो जादोंदां सोरनिबासो आंना दाननानै Ramashida on. Thank you. MMB बिदियाव नायनो गोदान होदोंबा आं चेक खालामनाय जायाखै दे दा नायगोन र' 6 AM आवसो दोननाय जादों दां जानो बिदि जानो खोमा आं 7थायावसो नायखादों मबाइलखौनो दांथायखायाखै आं सातथायाव नायबाय माथो दोनबालाय सोरनि रानिं जानानै थाबाय थादोंमोनथाय सोरनिबा रानिं जानानै थादोंमोन दाख्लैनो मालाबाबो नोंनाव सोरनावबा दोनदों आरथिनाव दोनदोंमोनदां बे जोबलायनोसैमोन एलबि जानो रानिं जागासिनो फन्द्र मिनिटसोल' नांसिगौमोन ना जोबैनो Ramashida on. Thank you. सासे दंब्रा ना एमि ब्र'आनो गंनै नामा
साथाम खिथागासिनो oh bro, thank you. Thank you. थागारिसोलै गिदिंब्रबलाबाय थानो नागिरो Roma sudah on. थुलि जाग्रा खबर गैया नामाब्रा उनोबो सौफैया रथिबो सौफैया दाबो Roma sudah on. Having me bro on, thank you.
एसेल' बायदिमोन राबाय माबा नांबावगौ बायदि मोनो सिगाङावनो मिथिगौमोन दिनैब्लाबो बिदि जाखागौमोन Be bro on thank you be bro on thank you so much मारै जाखोसै 42 थांलायलायबाय ओमफ्राय दाबो Seven. Maybe on thank you जाखोब्रा दिनै रावबो फैनो मोननाय नङा नामा Roma freedom on thank you thank you
जाला Maybe bro on thing. Rumah sepeda on. Oh no, so when have I thank you. Already दावदै सावगासिनो दे Oh no. बेजोंबो on thank you so much. गंनै फन on दोननो थाखाय गोजोननाय थाबाय आरोना मा दावदै सावगासिनो होनखो लानायसो उनुवानो एवदोंदां दावदै एवदों खोमा Rumah sepeda on thank you. Rumah sepeda on. Thank you.
No, thank you. On law, thank you, Romas Madam. MMB bro on, thank you. MMB bro on, thank you, thank you, thank you. MMB bro on, thank you.
Maybe bro on, thank you. Maybe thank you so much. On, thank you.
No comment. Yeah, okay, dear. Come, corona girdang mystery for no day de kuna de. Thomas made on, thank you. Thomas made on, thank you. Comment honey. De. Ay. On, thank you no. See. मेहर की अपना ठीक है रोमा से थैंक यू सो मच
MB bro, on. Thank you. Romas madam on. Thank you. On. Thank you so much. MB bro, on. Thank you. MB bro, on.
Be bro on. On, thank you. On, thank you. Be bro on. On, thank you. उनाव 3K थांबाय नामाथाय थैबावल'सो होनबावबाय आं फिन माबासो जादलाबायनानै थालायबाय नायनो नागिरनाया आबौ 4K 5 थांबावनोसैसो बाला आयौ माला बिदि थाङोब्रा फात्ता मोनलायलायो नायनो रोंबावाखैमोन हाबदोंबाबो दासो नायबाय आं on thank you be bro on new camera STLG hello SDLG LG Didim bro sफैदों मा खबर मोजाङानो bro MMB bro on thank you Didim bro दासो मादों दासो खुरखां मोनबाय सानसे मोनबाय आं खुरखांबाय होनबा जौगा सफैदों नै माथो एल'ग्रा लाइभ दंनो
दासो नुदों साला गावनाव थांबाथ' सिरि रायलाया सुरा अन थेंक इउ स' माच दिदोम ब्रह्म होनदों अनु सना माथो गोदान भिडिअ होथारानो बेना बे एलबिजोंनो सेस जाबायलै दाना जों बायदिसो जाबाय आं सोलाबथाराखैमोनलैनो ओमफ्राय उनाव जोनोम मोनदों दिदोम आदा हगारथ'वाखैनो ओमफ्राय उनाव अन थेंक इउ ओमफ्राय मा होनदों आं एल'नायाव नोंसोरजों रायज्लाय जायो नामा ना फाग्लानो अन ओमफ्राय जोंहा सहैनो हादों आरो ना लसिया नार्जारि सिस्टार सफैनानै हेलौ ब्र हेलौ आंहा दासो जेबो नङा दे अन ओमफ्राय मा ओंख्रि जाखो ब्र'नो ओंख्रिया माबासिमोन आरोना लाफा मैद्रुसो नोंस्रालाय लसिया सिस्टार मा होनदों अन ओमफ्राय मा होनदों भिडिअ इडिटिं समानो मा होनदों बायो नुदों आरो नै जौगाया ओमफ्राय मा होनदों उनाव जौगाया मा होनदों उनाव जौगा दाखालि लाइभ मानो थाब दोननाय आं कमेन्ट लिरबाय थागासिनो मा होनदों दोनबायबो जानला मोनलासो दा एलबियानो ओमफ्राय मा होनदों लोगोसे सिस्टार मा होनदों गोथाव दे र' आंहा दासो जानो नागिरदों मा ओंख्रि जागोनथाय र' आदसा दे जादो होमबा ओमफ्राय अन रमास मेदाम अन थेंक इउ थेलेंग्राव बेसेबांबा फैलाबाय थाखोब्रा बेबायदि खामानि दे बे खामानि मावदोंसो आं आदसा सुवादसो अन रादे थेंक इउ होनबा मोनदों जा लासै फरायो मा होनदों बोराय बायदि सासे थाब फरायनो बारा दावराव जायाना गालांला जोबबा ओमफ्राय माबा फरायबा दाय जायोसै बारला बुरला होनांगौ होनबालाय लोसियावन बारा हाखु दाखु खामानि मावनाङालै कलसि जायो उनुगा गेब लसिया सिस्टार अन थेंक इउ सो माच बेसे थांखो नोंनालाय
165 थांबाय एलबि होजाबाय नामा ना होखाबाय नै होआखै एलबि होजाबाय लस जासिस नोंनाबो आं लाइभ होनो लाजियो ब्र मा होनो नोंसिनासो थाब थाब जाबावोलै वाच टाइमखौ एसे थाब माबा खालामनानै लाखा नोङो नङाबा जों बायदि जागोनलै बोराय गारा दा बोसोरसे गाहामबाबो कमप्लिट खालामनो हायि जागोनबो जोंनाथ' नुवाखै बोसोरसे फुरा जाजोबनोसै दाबो वाच टाइमाव कमप्लिट जायाखै आंना हानो हागौमोन सिगाङावहाय एलबि होनाय गर गैयाना आङो होआखैना एलबि खौनो 6 माससोआनो ओरैनो रानिं थाबाय थादोंदा आङो एलबि होआलासिनो आइदै भिडिअ'ल' होयो ओमफ्राय भिडिअ'खौ रेगुलार बानायबाय थानो मोना ना आं होफेराखैनो जेरावबो लाइभखौ ओंखारानो लाजिनाङा दे मा होनदों खैबार लाइभ होनांगौ ब्र'नो नोंसिना दा दिनाव खनसे माबा जायोलै 1 घन्टा लाबाय थाबानो जायो नोंसिना दाथ' गोदानसोना ओमफ्राय देनांहाय नोंनि गोसोसो आरो होनायालाय नों होनो हायो वाच टाइमनि थाखायसो नागिरो नालाय बेखौ वाच टाइमनि थाखायसो होयो माबाखौ एलबिखौ वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायाबा मन' खालामनो हाया नालाय मनिटाइस खालामबासो स्रां जायो आरो नोंसोर दा गोदान 1 घन्टा लाबानो जायो जेबो नङा दानिफ्राय बुथुमखा नङाबा जोंबायदि थानांगोनबोलै एलबि होआबा खनटिनिउ भिडिअ हगारबाय थानो हानांगौ 5 मिनिट 3 मिनिट 2 मिनिट बिदि होलाबाय था आंना भिडिअ'आनो आगोलावबो सानसे हगारनोसै सानबा गाहाम सानब्रै गाहाम द्रप थानोसै बिदि जालाबाय थादों
बुहुद सोरबा इउटुबफोरा लाइभ खौनो होस्राया ने सोरबा होआ बिदिनो साफ्रामबो कन्टिनिउ भिडिअ बानायबाय थाग्राफ्रा माबाया आरो एलबि होआ लं भिडिअ बानायनो मोननांगौ बिदिनो 30 मिनिट 20 मिनिट 15 मिनिट 10 मिनिट बिदि भिडिअ होबाय थानांगौ होमबाना जायाबा भिडिअ हगारा आं र' मा होनदों आंबो 1K जायाबा फेसनि भिडिअ हगारा आदा र'नो हगारा आं ब्र आदसा एलबि फैयाबा नोङो माबा खालामनांगौ बिदिखौ लं भिडिअखौ गोलाव बिदिनो 15 मिनिट 10 मिनिट 30 मिनिट बिदि लं भिडिअ हगारबाय थानांगौ एमि ब्र अन थेंक इउ आंबो होलामोनलै बेरायनो समखौ मोना आरो भिडिअ लाबोनो मालाय माखौ लाबाय थागोनब्रा खामानि दामानि मावनाय जायाना एसेनो गार'फोरनि बायदिसो बानायनांसिगोन एकदमबारे 1 घन्टा गाहाम 1.5 घन्टा गाहाम लं भिडिअ हगारनांगौ ओमफ्राय लस सिस्टारा मा होनदों अके थेंक इउ बर' मिथिहोनायनि थाखाय फोरोंलायनांगौसो फोरोंलायाबा रावबो रोङाना ट्रेभेलिं खालामनो हायोबा मोजां आरोना बेरायनो मोनोबा थांनाय नामैनो भिडिअफ्राबो फैफायो होमबाना जोंना दा दाबसेयावबो बेरायनाय जाया ओमफ्राय थांनो मालाय बहा थांनो थाखा फैसा थानांगौ बेयावबो बेरायनायावबो थाखा फैसा थाङो गोजान जायगा बेरायनोबाबो बेसेबांखि जों मन' खालामनो हायो ब्र माबा वाट्सआ 4K नांगौ माबाया साबा माबाजों जायो 1K जों जायो आरोना आरो दाना गोदान आपडेट फैबाय फैनाया 500आव खालामनो हानाय जाबाय ओमफ्राय लाब गैया आरोना 500आव खालामनानै 3K वाट्सजोंनो बानायनो हायो माबायावबा 500आवबा
साबसक्राइबाराव 1K नांगौ ओमफ्राय माबाया OITया माबा नांगौ आरो ना 4K वाच टाइम नांगौ। बेबो ग्रोबाव खालामजाबावासो एसे बारा बिदिनो 400सो बारा खालामनांगौ नङाबा आनजानो नागिरो ना बबेबा समाव जिखुनु जाया माबाखौनो लाबाय आं 4K ग्रोबखौनो लाबाय आं। नोंसिना दा मोजां बोलो होखा नोंसोरलाय हिनजाव मानसियाव थाब जाबावो नोंसिना मोजाङै गोसो होना मावोबा फेब्रुवारिनो ओमफ्राय मा होनदों माबा फाग्ला बोरबोलायबाय दा बेबायदि जाबाथाय दे आं बाहेरायाव थांना फैगोन दे।
ओमफ्राय खिन्थु आं इउटुबखौ मा होनदों खुलियाखै ब्र ओरैनोसो भिडिअ हगारदों आदसा बिदिसो होमबा जाहैबाय नोंनाबो साबा थेंक इउ औ रसिया अन थेंक इउ बिदिसो जेबो प्रब्लेम जाया दा नेब्र'नो जेबो प्रब्लेम जाया जानायालाय नों आइडिखौल' बेखौ जेरावबो शेयार खालामनांला आरोना नों खुलिथारनो गोसोबा बे आइडिखौ जेरावबो शेयार खालामनाङा ओमफ्राय नोंथ' समावहाय माबाफोर बिहरबायो माबा आलदा आइडि खुलिना लाखा ओंखायनो गोसोथारबा बेखौ माबानानै जेरावबो दा शेयार दा खालाम आरो सेफलि लाथारनांगौ बे माबाखौ इउटुब गोनां चेनेलखौ माबाखौ आइडिखौ ओमफ्राय एमएमबि ब्र थेंक इउ एमएमबि ब्र थेंक इउ सो माच थेंक इउ थेंक इउ अके ब्र आंनाव मबाइल ला गंसेल' बेनिखायनो आइडि खुलिनो बादों आं मोनसेल' खुलिना लाब्रा नों दस्रायाव बाहायो दस्रायाव बाहायना मानाय नांगौ ना नों बे मबाइलावनो खुलिना जायो मोनसेल' एक्सट्रा खुलिनानै दोन नों माब्लाबा समाव बिदिनो अनलाइनफोर माबाफोर बिहरलाबायनायाव माबाफ्राव बेबादियाव बाहायलाबायनो हायोना बाहायनाय जायोना माबा मोनसे खामानि मावनोबा मबाइलजों माबा मोनसे खामानि मावनांगौबा नोङो दस्रा आइडिखौ सेलेक्ट खालामनानै माबानो हायो होमबाना बेखौ दोनदो जेरावबो सेयार दा खालामसै ओमफ्राय बे मोनसेजों खालामनो हाबाय एमएमबि ब्र
आथ' रिप्लाय होखाया जि गाज्रिखा मा ओंख्रि जाखो होनबाबोनो ओंख्रि जानायनि बेहा माबा गैयालै डिउटियावसो दङ बेयाव बिजिसोना दा बिराद बिजि जायो आरोना जाबाबो दा 5थासोआवसो 4थासोआवसो जागोन बेयो रमास मेदाम अन थेंकिउ अके ट्राइ खालामनो बेनो र' मालाबाफोर ब्र' अके ब्र' होनो ओमफ्राय जोंना दसे सिस्टार अके ब्र' जादों आरोना जाखानोसै आंनाबो टाइमा बाराबो गैखाला दोनसैलै आंबो गैयालै माबा न'आवसो टाइमाव फैला दाना बांसिनानो नोगोद खम फैग्रा जाबाय मानसियाबो जायाना मबाइलाबो गंसेल' बेरायनोबो हाया लादेरबावबासो जासिगोन र' रमास मेदाम अन बाय बाय अके दोनखानोसै आंबो आर'थिया दिनै फैथाराखिसै आरो आं ओंखाम जाग्रोनो दे दसे थाथ' गाज्रि मोननाङा ब्र' ओंखारथ'बाय जासिगोन र' सरि जेबो नङा गोबाव सम माबाबो होबायना थाबायानो जेबो नंला दे मोजाङै था ब्र' बाय अके दे दा लोगो मोनगोन जेबो नङा दे आंनाबो टाइमा जाखानोसै आरोना बारा गैला एमएमइ ब्र' अन होनबा नों सासेल'सो दांलै नोंल'सो दां गैखाला रावबो अनाबो ब्लद बाय खोमा मानसि सानैयाथ' खबरानो गैथायादां
thank you thank you ได้मोसौ दै हैलां लोंना लोङा नै लोङाखैमोन
Bye bye. Our friend, thank you so much. गोजोननाय थाबाय मिमि ब्र' दोनसै दे आङो